खाकाहाम ते खुलुमखा जों दिनै दिल्लीनि किफिल फायखा दिल्लीयाव जों थांनाय 21 तारिखआव थांमानि जोंनि दिल्ली अभियान दिल्ली डेपुटेशन बेलायखौनो सक्सेसफुल हिमा हनो तांमेले जों शर्ट टाइम सिङावनो जों दिल्ली थांगै जों बरक जेजों खाकामानि जेजों वानसमानि आबरवाय मालायखा स्पेशली आं सानामुसुगाव अजराव जों 22 तारिखआव जों पहिला जों होम सेक्रेटारि बयजों मालायखा बयजों मालायगै जों डिटेल जोंनि 6 पॉइंट चातर डिमांड और 6 पॉइंट चातर डिमांड आं 1 by 1 बनां परेगै उन्हें एक्सप्लेन खालायखा अजराव जोंनि इंटरेक्शनफोराव जों कक सालायफ्राव बकाहामके साका जे त्रिपुरा राज्योआव सरकार फामिन परेव जों जतन अजर हई दंगो ते आर जागा बिसिबा इंडिजिनास पीपल जोंनि इंडिजिनास पीपल होने बागै जों अनेक किसु खायनो प्लान खाय दंगो विशेष कामनो साका जे जोंनि हाई लेवल मॉडलिंग कमिटी जे खाजाकमानि आबो बोसोराते आवखा आबो नां बनो स्ट्रेस रयसंखा इके बसागो आबो चेयरमैन आबो रिटायरिंग थांखा आबो बागै जों तेवाइसे जों चेयरमैन रिप्लेस मा खायनाय आबो खाय दंगो आबो चलाय दंगै सागो आबो आं खाकागो जोंनि हाई लेवल मॉडलिंग कमिटी स्पेशलिस्ट आबो कन्स्टिट्यूट खायजोंमानि आबो नामजाकमानि टू लुक आफ्टर सोशियो इकोनॉमिक and portal problem of indigenous people of Tripura. Our main point our most halakya. Give us how the home department no our salaitongo. Tables and Saka the readings in the bill to family 125 constitutional amendment built. Additional empower Hinabagi to family Saga. You get all of this in community report marker. आ कमिटी चेयरमैन के आनंद शर्मा बो चेयरमैन जों बो रिपोर्ट रिखा तब अलरेडी रिपोर्ट रेडी हुई दंगो अब इमिडिएटली जों सालायगै अब पार्लियामेंट ते रायसभा बोचों दिसानाय लोकसभा रायसभा दिसानाय बसाव बनि बय आंते बनो स्ट्रेस रय साका जेतिनि एडिसि एरियागो गोबां मानसिनि अनडेभलप हुई दंगो फॉर द लास्ट 35 years जोंनि कोनो kaham college kurui edisi bisingo kono chini kaha hospital kurui chini kaise school phone kaham kurui road kaham kurui obhai kham bono detail bono saikha roka bo minutely bo khanaka ansaka edisi area koto tomani like 7000 square mile tomani kintu fiabara undeveloped neglected amai saka tei bo manang obokok safika boniban this is the reason behind main reason behind why the indigenous people, especially IPFD party, are raising the voice for the creation of statehood based on scheduled area of Tripura. Abu kok wang borosaka. Faklai bawai, per ada gunta sen kok salaika, bo belai khano abo manuk ke khanaka. Ke abo no tini sen home secretary, bo joto kisu nai tongo, bo sen malai mane bagai sen belai ke tongtoka, tei bo belai hambai maro. Moni logo adino 22 तारिखआव जों नाड्डा जी जोंनि नेशनल प्रेसिडेंट जोंनि जेपी नाड्डा बनि रेसिडेंट जों आगोलनि एपइन्टमेन्ट माजाक बबाय बर' जों ठीक 6:30 समायाव जों थांलायखा थाङै बबायनो बालायखौनो ब टाइम रेखा जोंनो लाइक आधा घन्टानि ऊपर मोर देन हाफ एन आवर ब टाइम जोंनो रेखा बनो भाइनो जों गोबां मा कक सायखना रेखा 1 by 1 point to point बनिजे रीड आउट खालायखा आंबो रीड आउट खालायखा मेमोरेन्डाम न बे जों बर' डिटेल कक खालायखा इखौ ब भाइनो मोटामोटी साइमानो आं बबाय जों आगे जों मालायजा बने बाय ब जोंनो साबो तेकेसे बखुक जोंनो खाकजों माने कक सायखना र माने अब आं सानामुसुगो बसाका I am also belong to hill people. I came from Himachal Pradesh, so I understand the feeling and the characters of the hill people. Hill people are very simple and they are very peace-loving people in Bosau. Aber samane khanagoi ang bele khakchang makha sudu ang chiniya aro jini Jiten Deborma bu kok saka jini SGS jini Mongol bu kok saka ketsu jotol share khlaileke ke bo
माने गुड एटमसफियार कर्डियल एटमसफियार फ्राय जों बबे कक साका तै बनो जों स्पेशल लास्ट सामन कक साका जों बनो दुइटा मेमोरेंडम दं कासे जोंनि मेइन डिमांड टेका जोंनि सेकेंड डिमांड जों देखो मेमोरेंडम साबमिट खायके अब स्पेशली एडिशनल तै जोंनि फोर्थ कमिंग एडिसी इलेक्शन अब ताबो दिउं दंगो अब दै कक साका इखौबो आगेनि रेफरेंट रयन कक साका जोंनि असेंबली इलेक्शन सिगां जों दे टक खालाय माने आज तो बो प्रेसिडेंट या अब राजनाथ सिंह अब प्रेसिडेंट अब कक सागा राजनाथ सिंह भाई जों दुई तीन मालायखा मोदी भाई जों मालायखा अब इलेक्शन सिगांगो आफ्राबो जों कक खालायमा दंगो ते आं हेमंत बिश्व शर्मा बनि कगुटी साका सुनील देदर बाबो दंगो बनि कगुटी साका हाके आफ्राबो बरो जों सालायमा दंगो इट मे नॉट बी इन रिटन डॉक्यूमेंट बट वर्बली बरो जों एश्योरेंस खायका बरो कमिट खायका जे जोंनाव एसेंब्ली गो सीट गोबां रेडी किन्तु जों फाइनाय एडिसी इलेक्शनावहाय जों आईपीएफटी पार्टी सिनिस लोकल पार्टी जों बरनो सीट गोबां रेनाय ते फ्री हैंड रनाय विल बी बिग प्लेयर इन एडिसी इलेक्शन हाइनि कक सामरानो जों सायखनरावका स्पेशल हेमंत बिश्व शर्मा नो आं हामबाय रेखा बिकज ऑफ हेमंत बिश्व शर्मा बनि बागैनो जों एलेन संगो बनो आरो इम्पोर्टेंट रोल प्ले खालायखा हेमंत बिश्व शर्मा जों हामबाय मारावो आकर बांगा साका ओंखायनो हेमंत बिश्व शर्मा सोहैनायदि बरजे कमिटमेंट माने बनि बसकांगो जे आईपीएफटी विल बी गिवन मेजर शेयर मैक्सिमम सीट इन द फोरकमिंग एडिसी इलेक्शन आबार बकक सामानो आं सायखनराखा बनि मा वी हाई एक्सपेक्टेशन हाई होप इन योर लीडरशिप नि लीडरशिप जों गाहामनाय हांखागावो तेबो साका जे जों बीजेपी आईपीएफटी दाबो एलायंस सरकार दङ बे एलायंस सरकारफ्राव जों गाहाम स्मुथ रान खाय दङ ते जों साका 5 बोसोरिया नाखाने जों अनेक बोसोर 10 बोसोर बेफोर थांमानो जेरै जों आईपीएफटी नो जेरै बर केयार खायखांखाय जों आईपीएफटी नाहरमोन बा जोंनि अबरनो बर जेरै कनसेल खायखांखाय जों सावो आवर गभर्नमेंट विल रन स्मूथली आकरन साका गां खाकाबो जोंनि फाइनाल एलएसी इलेक्शन स्पेशली जों जत साइमानो आईपीएफटी पार्टी जोंनि नाहरमोन जों वानसमोन ताबो जों लरियाखौ जों मुभमेंट खाय दंगो तै अदरां थानामुसुगो जों आईपीएफटी तो 2009 हयते जों एवरी ईयर प्रत्येक बोसोर जों दिल्ली थांनायो दिल्ली अभियान थांनायो जों धरना खालायो स्ट्राइक खालायो अमा जों कन्टिन्यू खायदों किन्तु आगलाय जों पेन्डेमिक नि बागै कोरोना भाइरास नि बागै जों दिल्ली अभियान थांमालिया एके जों दिल्लीयाव जों 500-600 जों हजार बार जों थांखामो तालाय जों आबो थांमालिया आबाङै जों टाइम टू टाइम जोंनि सेन्ट्रेल लीडरशिप जे आईपीएफ लीडराव जों दिल्ली थांगो दिल्ली थांस प्रेसार राव तामखौ जों साइमोन जों तिब्रा दंगै आसक दंगै जोंनि काम जाया जों दिल्ली मा थांनाय दिल्लीनि आरो लीडरशिप जोंनि नेशनल लीडर जों एप्राइज खने नांगौ जोंनि ग्रीवेंसेस जों वान सगमोन जों बरनो जों मोटिवेट खायनांगौ अबायके जों कैंपेन खायांखाय अबायके एप्राइज खायांखाय जोंनि साम जायांनाय अब जों वान सगैनो जों दिल्लीयाव जों मुभमेंट खायमिया फनो जों पेन्डेमिकनि बागै जों मुभमेंट खायमिया दिल्लीयाव अब जों लीडराव जों टाइम टू टाइम थांगै जों बरनो प्रेसार राव अबनो जोंनि सामुं जों साइमोन जों हाइ दंखांखलाय जोंनि सामुखौ जायांनाय जों अमासर जों दुइबार थांगा जों तैबो थांनाय ओके टाइम टू टाइम जों दिल्लीयाव जोंनि सेंट्रल लीडरावनो जों जेरै प्रेसार हमबाय हांखाय जों बरनो जोंनि ग्रीवेंसेस जोंनि वानसमोन जों क्लियारके सामबाय हांखाय जोंनि सामुं जायांनाय आवासनो जों थांलाय दङ खालाय दङ आं खागावो जोंनि बर'राव गाहामखौ बुजिनाय गाहामखौ वानसौनाय जोंनि आईपीएफटी सामखाय दंमोन जों सुदु कक्सनि कत साया जोंनि कामखौ जों थेपावो आबाङैनो आंखायनो हाय जत्तनो बेलाय बेलाय हामबाय तै हामबाय मारनाय अजरावो जों जत साइमानो त्रिपुरा रायजोआव अरनि दुर्गा पूजा अमतो बेलाय खाने कटर पूजा तागलाय पेन्डेमिकनि बागै जों गाहामखलाय पूजा पालायमालिया अब सरकारनि आइन कानुन नदगै माथरायनाय आसो आगिने हाय हम ददंखे जों खालायमालिया आफानो आं हायनो जत्तनो जोंनि तमा वानसा तमा तिब्रासा जत्तनो आं हामबाय रावो अ पूजानि समायो जाते पीस एंड ट्रैंक्विलिटी मेंटेन होथों जत्तनो हाममारि मानथों ते कचां खालायो जोंनि पूजा पाइमांखाय बेलायखे हामनाय तैबो आं कयनाय जत्तनो सरकारनि आइन कानुन मानि चलेदि सोशल डिस्टेंस चलेदि अबनो हायनो हाय जत्तनो जोंनि सारा तिब्रा बारावनो तमा तिब्रासा तमा वानसा जत्तनो आनि खाक फुरबाय आनि खाक चांबाय आं हामबाय रावो